हांग्रि सना फैदो आंनि जिउ बरफनि बिबार जोंहा सानैजों उन्दुनोसै गोजोन सिमां नुलायनोसै आं उन्दुआ आंहा दिनै सिनेमा नायनांगौ मानि सिनेमा आंहा टिभियाव दिनै धड़कन फिल्म नायनांगौ मा धड़कन बेलाय बे तुम दिल की धड़कन में रहती हूँ होननाया आच्छा बारु थाइबानि लारु बिदि जालायबाय होमबा आं सिनेमा नायनायखौ आंखौ डिस्टार्ब खालाम नों सिख्लाफोरजों लाइन मारिनायखौ आं माबा बुङो आंबो ओंखाम जानायाव एन्जर मुलिसो होसिगोन र' आजिखालि हिनजावफोरा हौवाफोरनि सह्य खालामनायखौ सहायनो हाला हिनजाव थाखानानैबो गथ' गथाय थाखानानैबो बाहेराव थांनानै खुगा गोसोम खालामहैबाय थाग्रा मा खुगा गोसोमब्रा मालाय हिनजावफोरजों जालाय लोंलाय खालामना फैबाथाय खुगा गोसोम जाया नामा हिनजाव थाखानानैबो गुबुन सिख्लाफोरजों लाइन मारिबाय थागोन सिख्लाफोरखौथ' आं खाथियावबो मोनखाला नालाय बेनिखायनो नोंखौसो एन्जर मुलि बोरमा मुलि फेनेल सेनेल लाबोनानै दोनफैखाबाय आं मालाबा जुदि सोरबा हिनजावजों रायलायनाय खोनाबावो ओइ बाराव हले आङो गारनायाव गैया लाइला जामाइला बिराद निउस नायो नामाब्रा बिराद मबाइल नायग्रा जाबाय नों दाना जा सोलोंनायनि खोथा नङा हिनजावफोरखौबा खायसे हौवाफोरा बाहेराव लाइन मारिना फैनानैबो हिनजावफोरखौ न'आव फैनानै बुफैबाय थायो गावनि दाय नङा बायदि खायसे हिनजावफोरा बेफोरखौ सहायना थानो हायाना गासैबो हिनजावफोरनि गोसोआ गुरै जाया खायसे सहायनो हायियावनो हौवाफोरखौ बायदिसिना खालामो आंबो गाराहाय नोंबो आंखौ गोबां दुखु होबाय ओइ बाराव जुदि हिनजावफोर लाइन लाबावनाय नुबावो आंबो मा दौगोन आरो लाइला जामाइला मयसे गिथाव बाथाव जाखोब्रा हिनजावफोरालाय बांद्राय लाइन लाबाय थाजानाय नङालै बे रुमबां एक्ट्रेसाबो बिराद फन हरबाय थाग्रा जाबाय आंहाबो गोसोफोरा गलिलाय लाङोना साला बोरैबा जुदि दावसे देलाय हांग्रि मोनदिनि खोन्थाबाय बेथ' साला आंनो मुलि दौगोनलै होद ओंखामखौनो जानो गिलाय लांबायसो आं न'आव सानबैसे जायालासिनो थानोब्रा खायदा बोराय नागिरनानै आंखौ बुथार नागिरबा मा जानांगौ जाखोब्रा हांग्रि मोनदियालाय होद गिबायलां जों दिनै नोंजों उन्दुगोन आच्छा बारु थाइबानि लारु फै फिसाफोर फै जंग्लारि नों बिराद मेंबाय खोमा नों उन्दुदो दे औ बिराद दै गुसु लोंनाय जाबायना बेनिखायनो एसे गारमाखौ बोरैबा मोन्दों खोमा दसे उन्दुनानै होबा मोजां जागोनदां दे होमबालाय आं थांनोसै बाय जंग्लारि मानो एसेबां खस्थ' मोन्दों गारमाखौ आंथ' बांद्राय जेबो गुसुखौनो लोङाखैमोन ना वेदार चेन्ज जानायखायसो बोथोरनि सोलायनायखायसो गारमा उदैखौ बोरैबा मोन्दों उन्दुनोसै आं गाबोन फुङाव मोजां जागोनदां जंग्लारि औ आइ आंलाय उन्दुलांबायसो सानदोंमोन देहाखौलाय बोरैथो मोन्दों दालाय आं जेबोखौनो जायाखैनो नङा गुजुबाय थानाय नुनायखाय होन्दों आं मोजाङानो आयै बोथोर सोलायनायखायसो बोरैबा मोन्दों खोमा मुलिबो लाबोनायबो गैया नोम्फाखौ थिनहरनोसै आं बिफामोना फार्मासि होयोना दाना बिसिनि न'आव मोनगोनदां नाङा आयै गाबोन बारा जाबा गाबोन लायनो होनोसै दिनै नांथ'ला हर जाबाय जंग्लारि आइ एन्ट'निय' मोननाव दहाय थांनाया माबाफोर उसुबिदाथ' जायाखैना गैया आयै बे बाराव माथो जेबो बुङाखै औ आयै जेबो बुङाखै खालि आंखौ बुङो जापानाव दा थां बेवहायनो था बेवहायनो संसार जादो होननानै बुङो आंबोथ' जापानाव थांनो होननानै थांनो लुगैयाखै नाथाय माखासे सिमां दंना आयै बेनिखायनोथ' फरायहैदों नाथाय आं दानो हाबा जानो गोसो गैया जंग्लारि आइ आं नोंखौ बुंबाय थायोना नों जेखौ मोजां मोनो बेखौनो खालाम दानोलाय मानो हाबा जानांगौ जाखो बैसो जायागारालाय हाबा जायोबाबो दानि जुगाव बेसेबां असान्थि बांद्राय माहाजोन हौवा नागिरना थांबाबो असान्थिसो बाय दानि जुगाव बांद्राय माहाजोन हौवाफ्राबो मा खालामो न'खराव बिसि फिसा थाबाबो गुबुनाव आरोबाव हिनजाव नागिरहैबावो सेंग्रा सिख्ला समाव जिमान गोसो थोलाया मानो हाबानि उनाव सोलायलाङो खायसेया बेफोरखौ सहायना थानो हाग्राफोरासो हाबाय हायिफोरालाय बहा बेनिखायनो आं सानो एन्ट'निय' मोना एसेबां माहाजोन बेफोरखौ जोंबायदि गोरिब गुन्द्रानि मानसिफोरखौ एसेबां गोरलै सहायगोन नाथाय आयै एन्ट'निय' आंखौ जोबोद मोजां मोनो आंनि थाखायनोथ' बियो गावनि आथिंखौबो खोमानांसिगौमोन बेफोरखौ सानोब्ला आं जेबोखौनो बुंनो राहा गैया जायो आयै दे सोलायबायबालाय मोजां आरो गोसोफोरा एन्ट'निय' बिमाना एन्ट'निय' फिसायालाय गावलाय मोजांखा बिमायासो जेराव बिमाया बिहामजोखौ फसायाबा जोबोद उसुबिदा जायो न'खराव सामफ्रामबो नांलाय खमलाय जानो नागिरो बेफोरखौसो साननानै होनदों आं जायखिजाया बांद्राय जेबो साननाङा दे साननैसो न'आवनो दं न'आवनो मोजाङै था आरो मोजाङै थांफिन जागोन दे आयै दे उन्दुदो मानो बोरैबा मोनबाय थादों मानो गुजुनो ओंखारबाय थादों आंलाय गारमाखौनो गोरान मोनलायलायथारबाय दै गुसु लोंना होनि र' मोजां मोननायनि हेलौ मेडाम डक्टर ब्रह्म नोंथाङा जेरै खोन्थानाय एरैबायदिनो मावबाय
आं मुलिखौ होजेनबाय जागोन नोंथाङा बे मुलिखौ खेबसे होबाय जेब्ला खामानिया लासै लासैनो जालांगोन उनाव मेडिकेलफोराव लांबा उनाव मोनथिफिनाथ' मोनथिया मेडाम बेखौ ओरैबायदि धातु आरो रासायनिक होनानै बानायदों जेराव माबा मोनसे प्रब्लेम जायोब्लाबो डाक्टरा हमनो हानाय नङा मानो होनोब्ला बे बेमारा लासैनो मानसिखौ केन्सार खालामगोन जेब्ला केन्सार जागोन बियो लोगो लोगोनो लास्ट स्टेपआव सहैखागोन अब्लासिम मानसिया थांनानै थानो हानाय नङा जागोन नंगौ बिदिब्लाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा आरोबाव बे मुलिखौ खेबसे दौनो नाजाबाव जागोन दे मा खेबसे खेबनै खेबथामखौनो दौगोन आं होमबालाय आरो मेडाम नोंथाङा सिन्था खालामनाङा बे मुलिया जेब्ला खामानि होगोन अब्ला केन्सार जागोन बेखौ रावबो डाक्टरा फाहामनो हाया बुहुमनि जेरावबो रावबो फाहामनो हाखाया बिदिब्लाथ' जोबोद मोजां नों जेरै बुंदों एरै बुंनाय बायदि जायोब्ला आं थाबैनो नोंनो बागसे फैसा हरगासिनो थेंक इउ मेडाम खोनासं दिनै मा खामानि मावदों बे खामानिबो आधा भागिदारि नोंबो बेनिखायनो जुदि बे खोथाखौ सोरनोबा खोन्थायो बा एन्टनिय'नो खोन्थायो होमबा आंबो फसिगोन नोंबो फसिगोन आं मालाबाबो खोन्थाया मेडाम खुगाया सिरि लाबानो जाबाय नङाब्ला नोंनि गोथै देहाखौबो बहा मोनगोन नोंनि बिमा बिफायाबो मोनथिनाय नङा जागोन मेडाम थांदो जोंलारि बेहे बाराव नोङो क्लिअ'पेट्रानि फान्दोनिफ्राय गबावगोन खेबसे लागैनो थैया नोङो लासै लासैसो थैलांगोन मोनथिबाय नों आंनि फिसालानि गोसो थोनाय साजाखौ नोंखौ बिदिनो होगोन आं बेनिखायनोथ' आं नोंखौ जापाननिफ्राय लिंहरदों बाप्पावै बिफा बोराय मांथा माथो हिनजावा खारखो ना नों होखारखोब्रा नोंहाथ' बिराद खुसि मोनदों नङा होमबा खुसि मालाय हिनजाव खारजागोन मालाय हिनजाव गारलायगोन बेवहायलाय आंहालाय मा खुसि नों खुसि मोनदोंब्रा नोंनि बिफाया जि हिनजाव खारजाबाय होननानै आं खुसि मोननो रोङा जायखिजाया खबर लाफैबाय आरो दासिमबो होमबा नोङो बिफाखौ अनो अनो आं मोनथियालै नों बिफाखौ अनोबा अनो होननानै बुंनानै लाथ'फिराम लाजिनो नाङा नों आंखौ अनोखायनोथ' आंनाव फैदों दिनै आंखौ खबर लाफैदों बेथ' नंगौ नोंबोथ' आंखौ गावनि फिसाला होननानै अनो बेनिखायनोथ' फिसाला बिहामजोखौ रायनायखाय हिनजावखौ होखारहरबाय नङा होमबा गाजालै नोंबो मानसिया गाजाथार ओरैनो नोंनि नम्फा जायाखै आं बिराद मोजांलै माथो नों मानसिया नोंबो मोजां मेलेमखौल' बाहाया नों बारा बांद्राय मेलेम बाहायबा मानसिया गाज्रि जायोलै ओंखायनो आं मेलेमखौ बहाबा दोनथ'यो जाबाय जाबाय ओंखाम जाबायना जायाखैब्रा जायाखै होमबालाय माथोबाव संनानै जानोसै दे गोदोनि बायदि सेंग्रा समाव आंसो नोंनो संनानै जाहोनांगौमोन ना दिनै आं संगोन आं संगोनलै आफा आं संगोन थ'बिराम आंनि संनायखौ जा न'आव हिनजावा नेबाय थादों आंना दिनै सानसेखौ जादो गाबोन जमा जाफैदो आच्छा जों गाबोन ओंखाम ओंख्रि जाफैनांगौ होमबा औ आं आंनि फिसौलाखौ नायनो लुबैदों आच्छा दे होमबालाय मानो सिखाव हमबाय थायोब्रा हापां आंखौ थगायखानाङा होनखादों नोङो दाउस्रि देलायजों मा सोमोन्दो दं दाउस्रि देलायनावबो सोंगोन आं बेनि सिगां नों खोन्थाग्रो मा दाउस्रि देलाय जाबाय थायोब्रा बे अमा राजाजों आंनि बिजनेसखौ सिखाव बिजनेस होननानैसो मिडियायाव होनो नागिरदोंमोन एसे फैसा बिनायखाय होदोंब्रा अमा राजाजों आंजों खोथाया बेनो मारना जेबोथ' थगायाखैथ' थगायनाङा आं थगायनायखौ एसेबो मोजां मोना नारजि बुदां थगायाखैलै जाम्बि थगायाखै मानो थगायनांगौ जाखोब्रा थगायनानै मा मोननो आंलाय आं मा मोननो थगायनानै थगायाखैबाथ' बिराद मोजांनि बाथ्रा बे हर गेजेराव मानो बेवहाय थाबाय थादोंब्रा दावदाय न'आव आंहा जेरावबो न'आनो गैया बहा थांनो आं आदा अमा राजायाबो आंखौ सेया बाजै हांग्रि मोनदियाबो आंखौ रायो आंहा जेरावबो न' गैया बिदि होननानै नों बेवहाय थाबाय थागोन नामाब्रा सैमा फाग्लाफोर दंलै सैमा फाग्लाफ्रा हरबा मा जागोन दाव न'आव लानानै थांनो गिथाव नोंखौ आं थाङा जेब्लासिम बाजै हांग्रि मोनदिया आंखौ लांफैया अब्लासिम थाङा इसोर नोंखौ लांफैनाय नङालै हायोबाथ' बाजै उन्दैनावनो थांनानै थाहैथां बेबो आंखौ खामानि थिनबाय थायो आं जेरावबो गोजोना मोनबाय जिउआनो आंनि जोबोर आलाय सिलाय जाबाय दाव नोंखौ दोननानै फैफिननि बेफोरबायदि खारलां जाबाय थानाङा हिनजाव मानसिया ना जोंहानि न'आव थांनो आं नोंसानि न'आव थैबाबो थाङा ओमफ्राय ना जोंहानि न'आवबा थाङा होनलायथारो नोंखौ दोननानै फैनोसै आं थौ गोसो गैयाबाबो बाजै खाथिनावनो थाहैनोसै सन्थला बे बाल्थिंखौलाय मानो लादों बै हा दहलानि दैया बांद्राय जानायखाय बे बोरि दैयाव सारहैनो नागिरदों आं होमबालाय आं दसे उनाव साहैगासिनो आइ जोंलारियालाय उन्दुगासिनो आंबो फोजायाखै उन्दुथों होननानैनो दे मोजाङैनो उन्दुथों औ एसे उन्दुथोंसै दसे थाना फोजागोन आं दे होमबालाय
आयौ बाला दावसो देलाय र' आं सेयार लायनो नोंखौ नायनो फैयाखै माथो आं होमबालाय सोरखौथो नायनो फैदों जोंलारियालाय गोसोम जाबोखो ना गुफुर जाखो जापानाव थांनानै बेखौसो नायनो फैदों आं बे उन्दुगासिनोसो आयौ बाला एसे उन्दुथों होननानैनो फोजायाखै आं थांलाय फोजाहैलाय आं एसे रायलायनो लुगैदों फोजाहैनि आं फोजाहैथां नै सियाराबो माबा लामा खाथियावलाय मा मोनहैदों बे सियारालाय नायनानै जुआव फैनोसै आं दे जोंलारियाय नायनि आं जापानाव थांनानै माब्रै जाखो बेस्रा बानलु बेदाङा गोसो थोहाबथारो फाग्लियाखौ बेनि थाखायनो जापानाव थांगुलायदों सेंग्रा सिख्लाफोरनि खोथाखौ बिमा बिफानो खोन्थाथारा दरखार गैया आयौ माला जोंलारि मा मुब्रुंब्रुंहाय दासो उन्दुना सिखारनायखाय बिदि नुदों र' आं मोखां सुहैनि दावसो देलाय आरो माबाफोर खामानि दङमोन नामा गैयाहाय आं बेखौ नायनो फैदों नोंसाजोखौनो सिन्था खालामनाङा दे रावनो बे थाखाय बिहामजो फसायाखै आं हायोबा साहा फुदुंना लाना फैथां दे होमबालाय मोनथिबावा खोमा नारजि बुदाङादि नोंनि फिसाजोखौ बेसेबां गोसो थोयो ओमफ्राय आंनि फिसाजोखौ गोसो थोनायबाथ' आयै मा होनदों सोरखौ गोसो थोदों जेबो नङा ओरैनो बखिलाबायो आं गेजेर गेजेर सायलागामनो बोरैबा मोनदोंहाय गोदनाखौ आयौ बाला मा जादों जेबो जायाखै मैया मोनानिफ्रायनो बोरैबा मोनबाय थादों गारमाखौ डाक्टरनाव थांहाय माबा मोनसे जाहांनायावनो दा बेलासियालागै नायबावनि मोजां जाथारा बायदि मोनोब्ला डाक्टरनाव थांनोसै ओमफ्राय नारजि बुदाङालाय सरि बानलु बेदाङालाय आंहा बिफा नारजि बुदांखौ गोसो थोयो नालाय माबा नारजि बुदांल' होनफ्लांलाय लाङो बेबो जापानाव मोजाङैनो दङ ना नोंसोर मोजाङैनो दं जायखिजाया बानलु बेदांखौ मेजोना मेजोरा नोंलाय मा होनलाबायदों सोंलाबायनो लुगैयो आं मालाबा जायखिजाया मोजांबा मोजां दे होमबालाय मोजांबालाय आं थांलायनोसैलाय आया साहा फुदुंदों खोमा र' आं सोंहैनि बाला बावनानैसो दङमोनथ' आं थांलाय मा फुदुंदों थांलाय नायलाय एसे गोथाव बानायनानै लाबोलाय र' होमबा हेलौ बानलु हेलौ जोंलारियाथ' बर्थमान मोजाङैनो दङ आंनोलाय मानो खोन्थाहरदों नोंहा जोंलारिजों फात्ता होजाया नालाय बेनिखायनो आं खोन्थाहरबाय आंनो नोंनि हेफाजाब नाङा ना नाङा सानसे नों आंखौनो नांगौ जागोन नोंनि बिमा बिफायाबो हेफाजाब होबावनो ना आंसो नोंखौ होगोन मिथिबाय देलाय डेट अफ बार्थखौ खोन्थालाय मानो नांगौ नोंनोलाय नोंनि डेट अफ बार्थआ मा आंना 19 अके 19 तारिख 1 + 9 मोजाङानोथ' नोंना आरो जोंलारिना 3 आयौ मिराय ब्रेकआपहाय नों मिलाय ब्रेकआपहाय लाखादो डेट अफ बार्थआ मिलायसोदों नोंसोरना गोदाव सोराव बाथ्रा बुंबाय थानाङालै साबबाजागोन बानलु नोंनो जोंलारिखौ नाङा आरो दोनदो बाय थमिसा दानगारबायसो बयबो बुंहरदों जोंलारिया मोजाङैनो दं अब्लाबो आंनि गोसोआ मानो मोजां मोनाखै आंनि गोसोआ आं गावनो जोंलारिखौ फन खालामसै नामा बे न'आव थादों मोजाङैनो थाथ'थो गोनां जायोब्ला आं हराव फन खालामगोन हारसिं जिरायनांबाय नोङो आइया माबा माबि बानायगासिनो दसे थाथ'बाव आयौ मा जाबाय थादोंसै नोंलाय मिन्थियाहाय बोरैबा मोनदों खर'खौबो गिदिंनाय मोनदों मा जादोंथाय डाक्टरनाव लांनांगौ नामा आं नोंखौ हायोबा थु थांमानि आइमोननो खोन्थाबा आइमोना दानो दुखु जालायगोन दानो थाङो नामा माथो बोरैबा मोनथारदों साहा लोंनानै थांनोसै जागोन दे रायजोफोर मा जाबावगोन जोंलारिनि जिउआ नोंथांमोना मिन्थिनो थाखाय नायबाय थादो आरो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामलाय दिनै भिडिअआ गुसुंबाबो आरो खेबसे लागैना ओरै खालाम थोरै खालाम होनाबा बै स्ट'रिया थांबाय थानांगौ नालाय लासैबो जागोन स्ट'रिया गेजेराव नोंसिनियाव सप्तासे मास मोनसे थांदोंबा बे मास मोनसे सप्तासेया लाब्रा कार्टुनाव सानसेल' सोलिगासिनो बेनिखायनो एसे गोबाव जायो दे मालाबा थाबबो थांनो हागौ बोसोरसेखौनो बोसोरनैबो खालामनो हागौ मालाबा सानसेयानो सप्तासे जानो हागौ जोंनियाव नैबे लाब्रा समाजाव बेनिखायनो नोंथांमोना बांद्राय हाखु दाखु दा खालाम स्ट'रिया जालांबाय थागोन अके बाय